खुलुमबाय रायजोफोर दिनै आरोबाव नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि फिन खेबसे बे गुबुन भिडिअआवहाय बरायनाय थाबाय थ' दिनैहाय आङो आरोबाव नुजाफैबावबाय महाकालगुरिनि महिला कनफारेन्सआवहाय थ' दायो जों साफ्रोमबो जानो जिरायदों जाखांनायनि उनावहाय जोङो सानजौफुनि जोङो सेमिनारखौ एटेन्ड खालामगोन थ' दिनैनि बे संगतियावहाय जोंनि गेजेराव मानगोनां गाहाय आलासि बिथांजो समिरन नार्जारि दंफैयो बिथांजोनि गेजेरजों इसोरनि गाहाम रावखौ आङो नोंथांमोननि सिगाङावहाय आङो एसेब्लाबो आङो शेयार खालामनो नाजागोन जुदि इन्टारेस्टेडब्ला नोंथांमोना नायलांदो दायो जोङो हाबहैनोसै जाखांबाय लोंखांबाय बाबुखौ बिबैया लानानै फैगौ मोननाय ना मोनलाय नोंलाय आरो बे फोरबोखौ जेब्ला नों मोनबाय बे फोरबोआ नोंनो गियान होगोन आरो बे फोरबोनि गियानजोंनो नों सासे गियानि अनसुलि बिमा अनसुलि आइजो नों जानो हागोन आरो नोङो अनसुलि जाबायब्ला नोङो गावनि न'खरखौ सनानि न'खर दानो हागोन गावनि गथ' गथायफोरखौ सैथो लामाजों दिन्थिलांनो हागोन बे बाथ्राफोरखौ मैया सोलोंदोंमोन जोंनि सार रेभारेन्ड मोना हाबा होनाय समायाव माबादि बोसोन होदोंमोन हौवा हिन्जावखौ बुंदोंमोन अनज्लायनानै रायजो जादो नोंसोरो दुखुआव सुखुआव हेफाजाब होज्लायदो होननानै फोरोंदोंमोन अननायनि सिन सुरुबै नैबे अनामिका आसियाव आस्थाम सोना होलायदोंमोन बे गासिनफोरखौबो मास मोनथामनि उनाव बावगारलांदों आरो बावगारलांनायनि जाहोनाव बे न'खरनि अनज्लायनाय बिहि फिसायनि अनज्लायनायानो गोमाग्रोदों बेनि उनाव गथ' गथायखौ फोरोंनो रोङै जालांदों बे बोसोनखौ जों मैया सोलोंबाय दिनै गासैबो बिमा बिफा बिहामजो बिखुनजो फिसाजो फिसाला ज'है लोगो मोनदों बे ज'है लोगो मोननायाव कलसिया बिलाइनिफ्राय जोङो सोलोंनि बेखौ नायदो कलसियानि 3 अध्याय 18निफ्राय लानानै 21 पदसिम कलसिया 3 अध्याय 18निफ्राय लानानै 21 पदसिमाव बेखौ पाउला जों बयनिबो न'खरफोरखौ नोजोर होयो बयखौबो बियो इसोरनि होनाय जिउजों बानजायबायो काउन्सिलिं होयो बेनि थाखाय पाउला नोजोर होनानै नुबाय गंसे न'खराव न'खरनि आयना दैखोनथि जानोब्ला नैबे बोसोना मानसिनि थाखाय जोबोद गोनांथार जोबोद बेसेन गोसाथार होननानै बियो सानदों आरो बे बाथ्राखौ लानानै बियो फोरोंदों अनलायनानै रायजो जादो होफ्लायगोन बोरखौ आफा इसोर होननाय बोसोनखौ लानानै हमदोंमोन नाथाय जेब्ला गथ' सासे मोनो बे समाव हिन्जावखौ अननाया बावगारलाङो आरो गथ' सासे जोनोम होब्ला हिन्जावफोरनि महर मुस्रिया गोमालाङो सोरबा सुन्दुरि नायनो मोजांब्लाबो साबना जायो ना बेबादि महरफ्रा मुस्रिफ्रा गोमालाङो बे समाव देलायमांग्रा हौवा मोनब्ला सियान हौवा मोनब्ला बे हौवाया गोसोआव गोसो गावनि हिन्जावखौ साबना मोननोसै आरो बेनि खेथ्रआवबो जानो हागौ बेबायदिनो खोन्थायावबो जानो हागौ गावनि हिन्जावखौ दिनै एसे गाबोन एसे सैया जानोसै ओमफ्राय बुनोसै आरो बेबादि हिन्जाव बुग्रा हौवाफोरनि प्रार्थनाखौ इसोरा खोनासङा बिसोरनि प्रार्थनाखौ आङो हमथायो होननानै 1 पिटारनि 3 अध्याय 7 पदआव बुंदों 1 पिटारनि 3 अध्याय 7 पदआव बुंदों बेनिखायनो हिन्जावफोरखौ हौवाफोरजों बुजानो थाखाय इसोरा बानायाखैमोन हौवाफोरनो हिन्जावफोरखौ
हेफाजाब होनो थाखाय बानायदोंमोन आरो बे हिन्जावखौ बानायनाय समाव बियो नोंनि आथिंनि हाराखौ लानानै बानायाखैमोन आखाइनि हाराखौबो लानानै बानायाखैमोन खर'नि हाराखौ लानानै बानायाखैमोन नैबे गेजेर खोन्दोआव मा थायो खामि हारा थायो बे खामि हाराखौनो नोंनिफ्राय बख'नानै नोंनि थाखाय हेफाजाब होनो सासे आइजोखौ बानायनाय जादोंमोन बेनिखायनो बुंदोंमोन बाइबेलाव हौवाफोरखौ जि हिन्जावखौ नों हाबा खालामनानै लाबाय बेनो आंनि बेगेंनि बेगें आंनि खामि हाराजों बानायनाय होननानै साननानै लादो होनना बुंदोंमोन नैबे बाथ्राया बे बोसोना सासे हौवानि गोसो गोरबोआव जायगा मोनैखाय नोंनि गोसोआव बे बोसोनानो गैखाला नालाय बेखायनो सैताना नोंखौ नेबाय थादों माब्रै बिसोरनि हौवा हिन्जाव बोर लानानै फैनायखौ रुजु रुमु रायजो जानो साननायखौ फेलें खालामनो हागोन नोंलाय बेखौ साननानै बियो हरावबो सानावबो नोंनि उन्दुग्रा खाथियाव उसुं गुदायाव थानानै बियो नोंखौ नायबाय थादों मालानि समाव बिसोरखौ बिसारो खालामलायनो हागोन नोंलाय होननानै बे आंनि बुंनाय बाथ्राया बाइबेलनि बेरेखा नङा पेटरनि फार्स्ट अयदा 8 फरा नेरनानै थानाय सैताना सोरखौ अख्रेबनो मोनगोन होननानै बियो जमबाय थायो होनना बुंदों दा बे सैतानानो बे हौवानि गोरबोआव जायगा मोनजेनबाय बियो गावनि न'आव लाबोनाय हिन्जावखौ गावनि आथिं आखाइखौ जेरै अनो बेबादि अनथारनांगौमोन नाथाय बियो अननायनि जायगायाव मा खालामबाय बेखौ सबाबाय बेखौ बाथ्राजों रायबाय बेखौ दुखु होबाय हिन्जावनि गोसोआ साबमा मोनबाय मानो हिन्जावफ्रा बोलो गैयै हिन्जावफोर गुबुन न'खरनिफ्राय लाबोजानाय हिन्जावफ्रा बोलो गैयै जाथारो दा बे बोलो गैयै हिन्जावा जेब्ला फिसायजों गोरा राव बुंजाबाय जेब्ला सबाजाबाय जेब्ला रायजाबाय बेसेबां गोसोआव दुखु मोनोना जोबोद गोसोआव दुखु मोनो हिन्जाव मानसिफ्रा फिसायनिफ्राय अराय सम अननाय बाख्नाय जानायखौ लामा नायबाय थायो होनदों दै हौवानि बाख्नायनाय हौवानि अननायखौ लामा नायबाय थायो ओंख्रि संनाया थावाब्लाबो बिराद गोथाव संथारदों माथो नों दिनै होनब्लानो गुसु मोनलायखायो नंगौना नङा आइजोफ्रा ने जुदि गोथाव संनानैबो नाय नोंनि ओंख्रि संनाया जायाखै साबबा बियो बिदि संनाङा होनब्ला बिराद गोसोआ सायोना ने गोसोआ सायो दा बेनिखायनो बोसोन बिजाबा सासे हौवाखौ बाख्नायनो गोनां जादों बेनो जाबाय दे जों नायफानि बोसोन बिजाबनि 31 अध्यायनि 28 पदखौ नायनि दे बोसोन बिजाब नीति बोसोन 31 चैप्टारनि 28 आव नायनि 31 चैप्टारनि 29 आरो 28 आरो 29 को फरायनि जिसुनि मुङै बिनि गथ' गथाया मोजां मोननायखौ दिन्थियो आरो बिसायाबो बाख्नायो बिसाया बुङो गोबांथार मोजां हिन्जावफोर दं आन्थाय बयनिख्रुइबो नोंनो मोजांसिनथार बेसे मोजां बे हौवाया बाख्नायदों ने बे हिन्जावा गियानि खाबोमोन दे गियानि आलासि सोंग्रा मावसोनो हाग्रा गथ' गथायखौ बोसोन होनो हाग्रा दयालु दयालि सासे गुणबती महिलामोन बे गुणबती महिलानि थाखाय फिसाया बिराद सन्मान मोनोमोन आरो बे सन्मान मोनजानाय हौवायानो गावनि हिन्जावखौ बाख्नायदों गोबां हिन्जावफोर दङ बे हिन्जावफोरनि मादायाव बयनिख्रुइबो नोंनो साबसिन होनदों बे हिन्जावा बाख्नायजानाय मोननानै बेसेबां गोसोआ खुसि जादों बियो ने बिराद खुसि जाथारदों बायदि आं सानो बेनिखायनो हौवाफ्राबो बर' हिन्जावनि आखलखौ दानोब्ला अननायजों फोरोंनो हायो अननायजों आखलफोरखौ दानो हायो बे आखल दानो थाखाय दिनैनिफ्राय जाय हौवाफ्रा हिन्जावखौ अनफेराखै जाय हौवाफ्रा हिन्जावखौ
साज्रांजां अनो बे हौवाफ्रा बे बोसोनखौ गोसोआव लादे बेनिफ्राय हिन्जावनि ओंख्रि संनाय ओंखाम संनाय बाख्नाय बेनिफ्राय सम लानानै सम जाग्रा खाजाफोरखौ होफै गस्ला ब्लाउस गांसे होफै बिराद खुसि मालाबाबो दस्रा हौवाखौ मोजां मोनफिननाय नङा दा हिन्जावफ्रा आं बिदि सानो आरो नंमारगौबो ने आइजोफोर नंगौ दा नंगौ बै पास्टरा बुंदोंमोन ना अनज्लायनानै रायजो जादो नोंसोर होफ्लायगोन बोरखौ आफा इसोरा बेबादि सासे हौवाया गावनि बिहिखौ अनोब्ला इसोरनि बोराबो फैबाय आरो इसोराबो बोर होबाय आरो बे बोरा नोंनि न'खर दानायाव नोंनि गथ' गथायनि सायाव बोर गोनां खालामगोन